खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबावहरनाय थाबाय दा आङो नै गामियाव हाबा लागोआव फैलायबाय आरोखि ना नोंसिनो स्टेज खोंनाय माथुम बुखांनाय माखौहाय खिथानो होननानै लोगोफोर बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ गाइसमोन लोगोफोर नायलांदो खोंबायानो ओंखाम जाग्रा जाहैबाय इयावहाय ना नैहाय नै मिरामिस जायो नै इयावहाय थैजानो गिदों गेदा नायनानै लादो गाइसमोन वेलकाम लिराखै दाबो वेलकाम न'सो जाबाय हाबग्रा लामा बेस्थ' खामानि मावगासिनोसो नै आव नाव नै दाखोरबारिसो दाबो जायाखै फिलाब औ इउटुबार फिसा जादों जानायानोलाय वाव ओइ माबेलाय जोमग्रा जोंग्रा मा खावदों आयो आनै गायदे दं नै हायलानो लोगोफोर आनै बे आंनि जायगाया फिसाथार लोगोफोर जब्बानि आखलखौ नायनानै ला गाइसमोन औ नाव नोंनि ब्लगा बाल गदावनो होयो हगारजोबखागोन आङो हगारजोबलाय आं नङालाय मानो नेबसो जों गामियाव बे खिस्लामा ब्लगार गैया नोंनि माबा हगारजाला खामानि गैया हौवा फथाय ब्लग खालामदों नोंखौ नुहैजोबसिगोन नोंखौ मानसिखौ गाज्रि सानसिगोन ने बाजै बाहाय सोर नुयो देलाय गय जानायाबो लाजोबखानाय दागो लालायखानाय लाखायोना गोरासो नांगौमोन हासिबा सिब नागिरदों गुफुंजोब्बाय नै ओंखाम संग्राखौ एसे देखायनोसै नोंसिनो ओंखाम संग्रा बे जाग्रामोन नालाय नैजाय ओंखाम संग्रा आरोखि नै जेबो माबा खालामजायाखै नै बेयावनो लांदाङैनो खालामगोन खोमा बे जाग्रा आरोखि ना बेस्थ' बेखौ सिबनांसिगोन जोङो दा ओरै दुब्लिसो नै लोगोफोर दग्लाग्ला जायगायानो माबा गैया आरोखि गुवार नङा फिला सिङाव गेसेब जादों आखायनो दिनैसो बानायगासिनो आरो गाबोननो नालाय हाबाया बेखौनो सेयार खालामबाय आरोखि ना लोगोफोर नै बानायगासिनो दं ओरै दुब्लि ने ओरै दुब्लि मा जाबावगोनलाय खर' लोबखानाया जोङो गुफुंजोबगोन माथो बना हाना आरो जना आरोखि ना अखा हाबासो डिस्टार्ब जासिगोन अखाया हानाय नङा खोमालाय ओंखाम जाग्रायानो गुवारथार मा फिदेरबाय फिलाब जाजोबाखै दाबो न'खौ सिबना गालांसै एसे हासिब्लाबा दै सारगोरदों दा सिबगोन आरोखि ना जोङो सिबलांसै
सिबाबा मोजां जानाय नङा ना लेथ्रा जागोन बेनिखायनो सिबना गालांसै जों दा ना नै गाबोन सानैजोंनो बैराथि जानांगोन जोंहा खम जारलाने माबायदि नुयो बैराथिफोरखौलाय समायदोंना समायाखैनो गाहाय गाहायखा आरोखि आं हायसिनबाव बेनिफ्राय गायदो दे बे मुथुसिन बादिया बायनानै नै सेल' सारदों गाइसमोन नै बेवाया जोंनिया नैबे आमाय बै दै सारनायाबो आमाय गोरानथार नालाय ओंखायनो दै सारलायनांबाय आरोखि ना बैराथिनि ड्रेस नायनो नागिरदों लोगोफोर मानो होनबा जोंना ब्रह्मफोरना गुफुर ड्रेस गाननांगौ नालाय बेनिखायनो माबायदिखौ लाबोदों सोंनो नागिरदों आरोखिना जोङो नै बानायगासिनो आगैमोना बेस्थ'थार आनै मानो गुफुरसो नांलायनो Hello guys. खुलुमबाय नरा हाबा मोनजानोसै माबायदि मोनदों आयु मानि सिख्लाफ्रा जों गामिना गोसोम गोसोम नुदोंलायनो बानायगासिनो दङ हिनजाव गोदाना हौवा गोदाना बेनो मोजाङै मोजां बानायलांबानो जाबाय आदामना ओरै हाबबाय नैबे मा बुस्थुथाय ओंखाम जाग्रा ना लोगोफोरा मा जाखो ओंखाम जाग्रा